Long live, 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 long live. Jai! त्रिपुरा राज्य त्रिपुरायाव जों 12 तारिख नभेम्बर आस्था बोलो जों आरो दोरगोलैनिखा आरो गोलैजा त्रिपुरा राज्यआव एवं इयतनि हयतोबो आरो जनसभा खालायो 19 तारिख नभेम्बराव दोरगोलैलायजा ताबो खुंगांगै जों दिल्लीआव दोरगोलैनि क्लांगै आरो गोलैफ्रारिवै क्लांगै त्रिपुरायाव थाङैबो जों PWF जेबो दोरगोलैनानि बागै जों थांनाय त्रिपुरायाव आबुं थांगै जोंनि बिराद जनसभा होनाय PWF जों कुनु दिनो ओनसोलगोला जों कुनु दिनो लेलागला लेंमाना जों लेंमहिया जों कुनु दिनो लेलाया सामने हिमालय ग्रेटर त्रिपुराले मानानि नांनाय एवं गोबाग्रानि लास्ट फाइट न जय जुक्त खायनानि बागै न जों PWF रेडि दङ त्रिपुरायाव थाङैबो जों दोरगोलै जों थांनाय 2 तारिख नखरबानि बिनि आइसुखौ जों दिल्ली सफैका ताबो दिल्लीनि सिन डक्टर आम्बेडकर भवन अजागन हजे जों ताबो किसा तुकुय मुसैरिया जों लायबायसा जों ताबो किसानि बिसिङाव जन्तर मन्तर थानाय ताइ तिन त्रिपुरा बा सिटिन त्रिपुरा हानि त्रिपुरा सरनो 20 दफा जाति तंने रनो जों जतन कयो जे नरनि प्रार्थना खायमाबाय नरनि हामारि चावबाय जों गाहाम करन सफैका जों बावबन चिन बुबाग्रान बिसंते नायो जे 20 दफा त्रिपुरा सा खानचांगै ताबो बुबाग्रान बिसंते ग्रेटर त्रिपुरालेण्ड रामनाय ताबो अ जागा बाहायनो सारा भारतबर्षनि जे मिडिया रक जार सारा त्रिपुरानि जे मिडिया रक जतन जोंबाय गोरोंगै शुद्ध भारत सिनिया जे अ ग्रेटर त्रिपुरालेण्ड भारत हाकतनि खातानि न्यूज चैनल रक जोंबाय गोरोंगै जों बुबाग्रान बिसंते आम हायगोन जों ताबो सुस्थ बाबेनो ताबो अ जागा फाइ सफाइ तुकुय मुसै जों जन्तर मंतर थानान बागै रेडि दं Anthony Mong, 29 Kishnapur, Block President, Mahendra Jabbar.